आर'नाइ रादाब नायगिरि रायजो राजा बिथांमोनखौ खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। नोंगौ बे समाव आं दंफैयो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय परबजरा महकुमानि सिङाव थानाय काजिगाव SNB स्टेडियामावहाय। जोङो बेवहाय फैनानै जोङो नुनो मोनदों जे 5 नभेम्बरावहाय आसाम स्टेट प्रिमियार लिग जानो थांगासिनो दङ ASPL आरो अर्गेनाइज बाय परबजरा डिस्ट्रिक्ट स्पर्ट एसोसिएशननि बानजायनायावहाय बे जोलुर बादायलायनाय हाबाफारिया जानो थांगासिनो दं। नंगौ आरो लोगोसेयैनो बेवहाय जोङो नुनो मोनफैदों फैनानैहाय बेयाव समायना रमायना बेवहाय जेनाखि फैगौ 5 नभेम्बरनि थाखायहाय बेयाव साखाफारा जानायखौ जों नुनो मोनदों। परबजरा स्पर्ट एसोसिएशननि नेहाथारि मिस्टार त्रिवेन सांमानिफ्राय आङो मिन्थिनानै लानि फै मा बुङो नैबे 5 नभेम्बराव जे जानो थांगासिनो दं नैबे आसाम स्टेट प्रिमियार लिगआ आङो त्रिवेन सारनिफ्राय मिन्थिनानै लानि। আপোনালোক মিডিয়া বন্ধুসকলক মই ধন্যবাদ দিছোঁ। অহা 5 তাৰিখৰ পৰা আমাৰ ইয়াত অসম ৰাজ্যিক প্ৰিমিয়াৰ লীগ হ'বলৈ গৈ আছে। তো ইয়াত 8টা দলে অংশগ্ৰহণ কৰিব। তো গতিকে মই আজিৰ এই আপোনালোকৰ চেনেলৰ যোগেদি মই সকলো পৰ্বতজৰা ফুটবল প্ৰেমী ৰাইজক মই অনুৰোধ কৰিব বিচাৰিছোঁ যাতে সকলোৱে আমাৰ এই খেলখনত আহি পেলাই মানে সহায় সহযোগিতা যাতে আগবঢ়ায় আৰু সকলোৱে যাতে ইয়াত আহি ফুটবলৰ যি মনোৰঞ্জন এই মনোৰঞ্জনখিনি যাতে সকলোৱে মানে এনজয় কৰে এইখিনি মই আহ্বান জনাইছোঁ। আৰু লগতে মানে আমাৰ আসাম ষ্টেট প্ৰিমিয়াৰ লীগ খেলখন যি ইয়াত আনিছোঁ ইয়াৰ মেইন উদ্দেশ্যটো হ'ল যে আমাৰ এই পৰ্বতজৰাৰ মানে মেইনলি ফুটবলটো আমি প্ৰমোট কৰিব লাগে। আমাৰ পৰ্বতজৰা উঠি অহা যিসকল আমাৰ খেলুৱৈসকল আছে এই খেলুৱৈসকল যাতে এই খেলখন চাই পেলাই যাতে অধুৰ ভৱিষ্যতত নিজৰ কেৰিয়াৰখিনি যাতে গঢ়ি তুলিব পাৰে তাৰ কাৰণে মই মানে আশা কৰিলোঁ। আৰু ফিল্ডেশ্যন ক'বলৈ গ'লে অলমষ্ট মানে ফিনিছ বুলি ক'ব লাগিব। অলপ হয়তো সৰু সুৰা কিছুমান কাম বাকী আছে, বাকী আমাৰ অলমষ্ট ফিনিছ। আৰু ইতিমধ্যে আমি আলহীকেইটাক অলৰেডি নিমন্ত্ৰণ কৰিছোঁ, নিশ্চয় সকলোৱে আহিব। পৰ্বতজৰাবাসী ৰাইজক মই এইখিনিয়ে মই অনুৰোধ জনাম যাতে সকলোৱে জাতি ধৰ্ম বৰ্ণ নিৰ্বিশেষে যাতে আহি পেলাই যাতে ফুটবল যাতে উপভোগ কৰে আৰু অদূৰ ভৱিষ্যতত নিজৰ ল'ৰা ছোৱালীক যাতে ফুটবল খেল যাতে খেলিবলৈ যাতে মানে ইহঁতে মানে এটা ইণ্টাৰেষ্ট যাতে এটা মানে দিয়ে তাৰ কাৰণে সকলোকে মই অনুৰোধ জনাম। খেলৰ টাইম কিক অফটো মষ্ট প্ৰবলি 1:45 হ'ব। 1:45 হ'ব। আমি অলৰেডি 11:30-12টাৰ মানতে আমি টিকেট মানে কাউণ্টাৰ খুলি দিম। টিকেটৰ প্ৰাইচটো কিমান দিছে? টিকেটৰ প্ৰাইচ এনে জেনেৰেলত 30 টকা আৰু গেলাৰী এটা আছে আমাৰ যিহেতু ইয়াত এই গেলাৰীত মানে 40 টকাকৈ আমি কৰিছোঁ। आं खौरांगिरि नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय जासिबाय। लोगोसे गासै जोलुरखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिनाय जाबाय। बाथ्राया जाबाय फैगौ 5 नभेम्बरनिफ्राय समफोरनिफ्राय गाबोन सानसे समफोरनिफ्राय आसाम स्टेट फुटबल प्रिमियार लिग जानो थांगासिनो दं। दा बिनि थाखाय जों साखाफारा अलरेडि जाबाय। फिल्डनि गासैबो डेक'रेसन जाजोब्बाय, पेन्डेल स्टेज गासैबो जाजोब्बाय। अलरेडि दा माबा पस्टारिंफोरखौबो खालामबोगासिनो दङ। एसे बाखि दं, गासैबो फ्राय जाजोब्बाय आरोखि। गासै परबतजरा रायजो राजाफोरनिसिम आं बेखौनो खावलायनो लुबैदों जे दाथ' सारा इण्डियाआवनो मोनसे गेलेनायनि गायाव मोनसे रंजानाय लागासिनो दं। जिहेथु जोंनि इण्डियाआवनो क्रिकेट वर्ल्ड काप जागासिनो दङ, बेखौ बयबो नायो, टिभियाव नुदों हयथ'। आरो बिदिनो बावैसो आगोल क'क्राझाराव बा जोंनि बिटिआरआवनो दुरान्ड कापबो जालांदों। बेवहायबो बयबो हयथ' खेलाखौ नायनानै गोजोननायखौ लानो हादों। दा थिग बेबायदिनो जोंनि परबतजरा बायदि गोग्लैसोनाय ओनसोलाव, जोंनि हाग्रा ओनसोलाव काजिगाव SNB स्टेडियामाव जे आसाम स्टेट प्रिमियार लिगआ जानो थांगासिनो दं। दा बेखौ आं बयबो गासैबो रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायनो लुबैदों जे जाहाथे खेलाखौ नायनानै रंजानायखौ लायो आरो जाहाथे बे गेलेनायनि गेजेरजों जोंनि जाखांफुनाय उन्दै उन्दै सेंग्रा सिख्लाफ्रा गेलेनायनि मोनसे थुलुंगानायखौ मोननो हायो। जाहाथे मोजां मोनसे थासारिनि गेजेरजों गेलेनायखौ जों दावगाहोनो हायो आरोखि बेखिनि। लाइमोनफोरा दे नैबे फुटबल जोनायनिफ्राय सोरबा सोरबा जानगाराव थादों आरो फेग्रा मुवाजों गोबां लाइमोनफ्रा गफबनानै थायो। माबाफोर बुंगोन नामा बे लाइमोनफोरनिफ्राय सार? ओरैनोथ' माने फेग्रा मुवानिफ्राय जानगाराव थानो हायोबा मोजां। खारन गेलेनायाबो मोनसे एन्टारटेनमेन्टनि पार्ट। जेरैहाय मानसिनि जिबनाव मोननै खायद' दं होनदों। मोनसेया जाहैबाय गोसोनि आदार आरो मोनसेया जाहैबाय देहानि आदार। दा गोसोनि आदारखौ नांगौ।
दा गोसोनि आदारानो जाहैबाय दामनाय देनाय खननाय मोसानायानो गेलेनाय गतिके गेलेनायनि गेजेरजों जों गोसोनि आदारखौ होनो हायो बेनिफ्राय देहानि आदारखौथ' नांखागौआनोखा बेखिनि आरोखि सासे फुटबल गेलेगिरिया गावनि जिउ बा गावनि लाइफखौ दालांनो हायो नामा सार हायो निस्सय हायो गेलेनायनि गेजेरजों गोबाङानो हयथ' नुबायानो मिथिबाय खोनाबायबो गेलेनायनि मोनसे एक्सपिरियेन्सनि गेजेरजों आसामाव गोबां साख्रि मोननाय रेकर्ड दं जों गोबां नुबोदों गोबां क्लाबनिफ्राय मोजां एक्सपिरियेन्स गोनां फुटबल गेलेग्राफ्रा बा जोलुरखौ गेलेग्राफ्रा साख्रि मोनदों स्टेट बेंकआव साख्रि मोनदों सोरबा रेलवेआव साख्रि मोनदों सोरबा इलेक्ट्रिसिटि बर्डआव साख्रि मोनदों बेबायदि आरोखि टिकेटनि थाखाय जे काउन्टार बे काउन्टाराथ' 12 बाजिनिफ्राय खुला थागोन आरोखि बेसेबां लानाय जादों सार बे बेखौ रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय गेलारियावहाय 40 रां लादों बेनिफ्राय ओरैनो जेनेरेलनि थाखाय 30 रां लानाय जादों गिबि गेलेनायाव बबे क्लाब बा बबे हानजा गेलेफैगोन गिबि गेलेनाया खोरोमदाव FC आरो बेनिफ्राय 11 स्टार क्लाब बे मोननै हानजानि गेजेराव बादायलायनाय जागोन थेंक इउ